बिथांमोना असान्थि लुगैदों नामा? गावजों गाव दावराव दावसि खालामलायनो लुगैदों नामा? गुन्दाफ्रा फेरेंगानि फिसानाय ना मा जों। नायगाव ओनसोलनि बिपिएफ राजनितिक हान्जाया नांगोलनि सेम्बोल फ्लेगजों लोगोसे कंग्रेस बिजेपिनि फ्लेगखौबो हरनि समाव दानसिनानै गारदों होननानै गिदिर मोनसे अजद दैखांदोंमोन इउपिपिएल राजनितिक हान्जाखौ थांखिनानै। थ' बे भिडिअखौ अलरेडि बे चेनेलाव आं आपल'ड होखांबाय दहाय फुङावसो। जायफोरा थांनानै नायहैदों बिथांमोना नुखाबाय आरो जायफोरा नुवाखै बिथांमोना थांनानै नायहैनो हागोन। थ' बेनि सायावनो दिनैहाय नायगाव ओनसोलनि इउपिपिएल राजनितिक हान्जाया गुवारै गोख्रोङै खेंफोरथि होफैदों, नोंथांमोना नायलांनो हागोन। नायगाव एरियायाव फ्लेग दानसिदों होनना बुंदों, बे नंखाय। मा जुक्तियाव बिदि बुंनो हाखो? गासिबो जोंखौ ओरैनो बदनाम खालामदों, गोबां खोथा बुंदों। नंखाय जे बेफोर खोथाफ्रा जेबो फोरमान गैया। डाइरेक्टलि ओरैनो बुंबाल' जाया। जों इउपिपिएल दोलोनि मानसिफ्रा फ्लेग दानसिनाय, बिसिनाय, सोरखौबा माबानाय बिदि जेबो अजद गैया। 4 बोसोर 5 बोसोराव जोंहा जेबो गाग्लोबनाय बा सोरखौबा गादबना लानायनि जेबो माने बेफोरबायदि जों रावबो खालामफेरा, रेकर्ड गैया। प्रमद बर' दैदेननाय सरकारा गोजोनै सरकार सालायबाय थादों। नाथाय बेफोरबायदि एलिगेसन होनाया जोबोरैनो दुखुनांथाव बाथ्रा। दा बिसोरो एलिगेसन होदों, माने सोर बिपिएफनि अबा सोरबा इउपिपिएलनि बा सोरबा बे गोबां हारि माबा हान्जानि मानसिफ्रा माबा हैदों होननानै। बिसोर नुवाखैबो, जेबो फोरमान गैया बिसोरनाव। दा जोंखौ मानसिफोरखौ गोबां बिसोरो एलिगेसन होदों, फेरेंगानि फिजानाय गुन्दाफोर होनना बुंदों। मा पारपसाव बिदि बुंखो, जों बेखौ हमनो हायाखै। आरो बिथांमोना असान्थि लुगैदों नामा? गावजों गाव दावराव दावसि खालामलायनो लुगैदों नामा, जायनि जाहोनाव बेफोरबायदि खालामफ्लादों? बिसोरो फ्लेग दानसिना गावसोरनो दानसिना लानानै दा जोंखौ नाम दुसिदों। बे जोबोरनो गाज्रि जादों, आयेननि बेरेखा जादों एसे। बिसोरो डाइरेक्टलि जोंखौ बुंदों। बिसोर पुलिसनि मानसि नङा बा आइजिनि मानसि नङा। बिसोरो डाइरेक्टलि जोंखौ एलिगेसन होनो जेबो मोनथाय गैया बिस्रा। बिदि डाइरेक्टलि बेफोरबायदि नंखाय बाथ्राखौ बिसोरो गावसोरनो बानसावदों आरो जोबोद दुखु मोनदों जोङो बेफोरबायदि बाथ्रा आरो बेफोरबायदि खामानि। गावसोरनो मा होनो बिसिला बिसिलि खालामनानै गावसोरनो जोंखौ नाम होदों, बदनाम होदों जोंनि हान्जाखौ। बेखौ जों जोबोद दुखु मोनदों, जाहाथे इयुननि समाव बेफोरबायदि जेबो जानो मोना। जों प्रमद बर' सारनि सरकाराव जों गोजोनखौ हास्थायो जेब्लायबो आरो इलेकसनखौ जों गोजोनैबो थांजानो लुगैयो। दावराव दावसि जाहाथे रावजोंबो एना एनि जालायनो नाङा, बेखौ जों हास्थायो। दा बेखायनो सोरखौबा एलिगेसन होनानै, सोरखौबा जुदि थुलुंगा होनानै बेफोरबायदि फ्लेगखौ दानसिननानै माबा बिसिनानै अजद होनाया मोजां नङा, गाज्रि जादों।